উপায় নাথাকি ঘৰ চলাবলৈ চাউল দাইলৰ পইচা নাছিল সেইকাৰণে NDFBত যোৱা এই गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय नैबे क्लिपखौथ' नोंथांमोना खोनाबायानो जानो हागौ पृथ्वीराज नारायण देब मेसआ जोंनि मानगोनां बिटिआरनि EM रन्जित बसुमतारी सारखौ NDFBआव ओंखाम दालि जानो गैयिनि थाखायसो हाबदों होनना बुंदों नैबे जोबोद लासिंसिं बाथ्रा एफा गोबाव हारिनि थाखाय संग्राम खालामबोबाय थानाय मानसियाबो नैबायदि बदनाम मोनोबा थारैनो जोबोद लासिंसिंनि बाथ्रा होननानै आं बुङो पार्टिया जियानो जा EPPLआनो जा BPFआनो जा नैबायदि डाइरेक्ट मोनसे आफादखौ मख'नानै नैबायदि डाइरेक्ट थांखिना बुंनाया एसे गोरोन्थि जादों पृथ्वीराज नारायण देब मेसना जिखुनु हान्जायावनो जायाथों मानो BPFआनो जा EPPLआनो जा नैबे NDFBखौ डाइरेक्ट थांखिना बुंनायनि थाखाय जोबोद दुखु फोरमायदों आरो मिनिथावाबो बोराबथावाबो बिथां पृथ्वीराज नारायण देब मेसआ बिथां बिटिआरनि EM रन्जित बसुमतारी बिथांखौ सिनाया होननाया जोबोद लाजिथावना बाथ्रा गोबाव समनिफ्रायनो संग्राम मावबोनाय रन्जित बसुमतारी सारा हारिनि थाखाय गोबां सम जिउ बावबोनाय मानसि बेखौ लाना गोख्रों रावजों सोंखारिदों माखासे NDFBनि केडार्सफ्रा बायसान्सआव आरोबाव फिन खेबसे होनबावब्ला बिथाङा क्षमा बियाबा बायसान्सआव खैफोदबो फैनो हागौ होननानै डाइरेक्ट बुंदों आरोखि पृथ्वीराज नारायण देबा आरो मोनसे फंसे बाथ्रा गाइस फायरिं टारगेट खालामगोन होनना बुंदों सोरना बांसिन टारगेटआव नाङो डाइरेक्ट अपेन चेलेन्ज खालामदों रन्जित बसुमतारी EMखौ पृथ्वीराज नारायण देबना बांसिन गुलिया मेन टारगेट पइन्टआव नाङोना रन्जित बसुमतारी सारना मेन टारगेट पइन्टआव नाङो सानैजों अपेन चेलेन्ज खालामगोन होनना बुंदों गावनानै आरो बेखौबो खोनासंलांबाय थादोंब्ला पृथ्वीराज नारायण देब मेसनि बुंनायखौ চেলেঞ্জ দিব বিচাৰিছোঁ যে মই আৰু তেওঁ এদিন ফায়াৰিং ৰেঞ্জত যাওঁ বোলক চাওঁচোন তেওঁতো বোলে বিৰাট NDFBৰ ডাঙৰ কেডাৰ আছিল লিডাৰ আছিল আনট্ৰেইন কেডাৰ জিন্দগীত ট্ৰেইনিং পোৱা নাই তেওঁ আৰু মই ফায়াৰিং ৰেঞ্জত ফায়াৰ কৰোঁ কাৰ টাৰ্গেটত বেছি লাগে চাওঁ এদিন অপেন চেলেঞ্জ দিছোঁ যিকোনো ফায়াৰিং ৰেঞ্জ তেখেতে এতিয়া BTC চৰকাৰত আছে ঠিক কৰক কোনোবা ফৰেষ্টত ঠিক কৰক লাগে এয়াৰ গান দিয়ে আমি ফায়াৰ কৰিম নন লিথেল যিটো ইলিগেল নহয় এয়াৰ গান দিয়ে ফায়াৰ কৰিম চাওঁচোন কাৰ টাৰ্গেটটো ক'ত কিমান লাগে মই ভাই ক্লাছ 6-7তে আৰ্ম চলোৱা ট্ৰেইনিং লৈ আহিছোঁ জেনুইন সৈনিক স্কুলৰ নৰ্থ ইষ্ট টপাৰ আছিলোঁ মোৰ ৰোল নম্বৰ আছিল 5067 আৰু মোৰ এডমিশ্যনৰ এণ্ট্ৰেন্স এক্সামৰ ৰোল নম্বৰ আছিল 09/G আসাম মেঘালয় ছিকিমৰ মই ফাৰ্ষ্ট পজিশ্যন হোল্ডাৰ আছিলোঁ টপাৰ আছিলোঁ সৈনিক স্কুল গোৱালপাৰাত ক্লাছ 6-7তে মই বন্দুক চলাই আহিছোঁ লিগেলি তাৰ নিচিনা পৰিয়াল চলাব নোৱাৰি ভাত কিনিব নোৱাৰি চাউল কিনিব নোৱাৰি দাইল কিনিব নোৱাৰি চাকৰিও ৰেগুলাৰ নহ'ব জানি সেই তেনেকা NDFBত গৈ মই গুলি চলাবলৈ শিকা নাইতো কিন্তু তেখেতে যদি সঁচাই NDFBৰ কেডাৰ আছিলে তেখেতে যদি সঁচাই ইমান ডাঙৰ লিডাৰ আহক না এদিন ফায়াৰিং ৰেঞ্জত চাওঁচোন ফেৰেংগাই বেছি টাৰ্গেটত লগাব পাৰে গুলি না মই লগাব পাৰোঁ চাওক কাৰ কিমান দম আছে दानिया फैदो NDFB बिथांमोना मा खुद्रिसारदों बिथां पृथ्वीराज नारायण देब मेसनि सायाव मा बिबुंथि होलांदों नोंथांमोना दसे खोनासंलांदोंब्ला आरो जों मालाबा बिथांनो मोजां सिनायहोगोन बेखौ जोंनि आयेन बायदियै जोंनि NDFBनि आयेन बायदियै NDFBफोरनि आयेन बायदियै जों माब्लाबा बिथांखौ सिनायहोगोन बिथाङा बेखौ मोजाङै मिथिना लानाया गाहाम आं बेखौ बुंगोन आरो आं दा बेखौनो बुंनो सानदों मैया बिथां पृथ्वी नारायण मेस देब नामा मोजाङै मिथिया बिथांखौ सिनायनायाबो बारा गोबाव जायाखै सोरमोन बेखौबो आं मोजाङै मिथिजोबा अब्लाबो बियो मैया जोंनि मानाव गिदिर दानि BTCनि EM हाग्रा बिफाननि EM रन्जित सारिबा आगुनि NDFBनि जेनेरेल सेक्रेटारि बिथांनि सायाव मैया गोदाव सोराव खोथा बुंलाबायनायनि सायाव आं बेखौनो NDFBनि जानानै गोख्रों बिथांनो फिन होनो लुबैदों दिनैहाय बिथाङा बुंदों हु इज फेरेंगा माने हु इज रन्जित बसुमतारी होननानै बुंदों दा बिथाङा रन्जित बसुमतारीखौ सिनायाबा जानो हागौ बिथाङा बबेबा मोनसे ग्रहनिफ्राय फैनायसो नामा ना बिथाङा बांलादेशिसो खोमा बेखायनो रन्जित बसुमतारीखौ सिनाया दा रन्जित बसुमतारीया सोर गासै जोंनि BTCनि हालामाव जोंनि गासै BTCनि रायजो राजाफोरा बिथांखौ सिनायै रावबो गैया बुंनांगौ गैया हु इज BR फेरेंगा आरो व्हाट इज द कन्ट्रिबिउसन अफ BR फेरेंगा बिथांनि बिहोमाया मा बर' जाथिनि थाखाय बेखौ रावबो मिथियै गैया आरो
बुंनांगौनि गोनांथि गैया नाथाय मैयासो दाख्लैसो बबेनिफ्रायबा सोर बर' सासेया बिथांखौ सिनायथि होखो मिथिया माबा राजा फिसानो सोरनिबा राजानि बंस'नो होनलाबायनानै बिथांखौ सिनायथि होदों नाथाय जों रावबो एक्स एनडिपिफोरा बिथांखौ मिथिया बिथाङा राजा फिसा ना राजा गिदिर ना बांलादेशी ना बबेबा मंगल ग्रहनिफ्राय फैनाय बिथाङा बि.आर. फेरेंगाखौ मिथियानो बिथाङा बि.आर. फेरेंगाया जाहैबाय बर' जाथिनि एक्स एनडिएफबिनि जानानै बर' जाथिनि जानानै गोबां बिथाङा बिहोमा होबोनाय दुखु खस्थ' सहायनानै जाथिनि थाखाय नांबोनाय आरो बिथाङा जुदि सिनायाबा आरो जों मालाबा बिथांनो मोजां सिनायहोगोन बेखौ जोंनि आयेन बायदियै जोंनि एक्स एनडिएफबिनि आयेन बायदियै एनडिपिफोरनि आयेन बायदियै जों माब्लाबा बिथांखौ सिनायहोगोन बिथाङा बेखौ मोजाङै मिथिना लानाया गाहाम आं बेखौ बुंगोन आरो